फैसानि बाबानि बाथोना Sekarang kencang. Oंखाम उखैबाय जादों ओंखाम जानाया फुंनिफ्रायनो टाइमाथ' ओंखाम जानो जेबो जायाखै फुंनिफ्रायनो टाइमाथ' 10:30 जाबाय खानाय खानग्रोनोसै जानोसै आइया ओंखाम जानानै दोनबाय आरो ओंखामा मोनबाय जायखिजाया माबाफोर बानायनानै जागोनसै आं दाउदैफोर एवनानै बा माबाफोर सर्टकाट नङाबा संजानानैबाबो जागोनसै एसे थानो हालाना फैनाया आइनियाबो मबाइलाव जाबाय थांबाय ओमफ्राय आङो नायनोसै एक्चुअली जोंहा मैया फिथा सिथाव एन्थाब एवदोंमोन आरो ओमफ्राय आं भिडिअ लानाय जायाखिसै बेसे बुरजा एवनानै दोनदों र' दिन्थिनानै आंनो थारमाने मा एवदों बेखौ र' थांनो खेबसे नालेंखरनि माखासे ओमफ्राय सिबिंनि माखासे ओमफ्राय लारु नालेंखरनि मोनसे जानोसै आं जाखांबाय एन्थाबखौ जायाखै आरो मा होनो मोनसे बुस्थुखौ आरो खारि एवनानै दोनबाय जोंहा बुरजाखा दाख्लैनो रुदों मैया सानसे जाबायमोन खोमा ओमफ्राय एन्थाबखौ मैयासो देदों आरो बान्दा कफिखौ संनोसै दिनै थाथोंसै बिसोरो फुल कफिबो दं अल कफिबो दं गाजर जाथोंसै बेदर दं बेदर भाजा एवनोसै बान्दा कफिया हानो आरामथार आङो बेदर संनानै दै होनानै दोनबाय आरो ओमफ्राय दा बेखौ बान्दा कफिखौ संनोसै फैसाया सिखारथ'वाखै फैसा सिखारबाथाय दिगदार जायो सिखारथ'वाबाथाय माबार फोमोननोसै जानोसै सिखारबाथाय बेयाव गेलेहोनांसिगोन दसे कारपेट बनानै मोनबाय दाउ बेदरा फैसानि बाबानि बाथोना बेखौ बेलथायनांगौना नाङा सामब्रामखौलाय माथो नै माबाबायलाय बिदि खामबायना बेखौ फिसा खालामनांगोन दां हारे हारे रों दासो मोजां नुबाय नै
फिल्टार रेड कालारनि जाना दं नामा मामिना खानाया दे नङा दे इदाव नाङानो होनबाय बरियासे जानोसै ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ बिदरजों टमेट' दांला हरबाय बिदिबा आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जा सान्दुं गोसा बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट हरदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकबो खालामदो शेयार खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदानै फैनायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गारलांदो बाय बाय